Hesar dohai apa Biswakarmani dohai peta thunani hoबाय नै लोगोफोर Biswakarma फुजानि थाखाय आरोना apa Biswakarma फुजानि थाखाय नै गारियाव आं माला गानहोबाय जाबाय नै आं गानहोबाय आरोना दा नै समायबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा आंबो माने फुरा न'नि आइ आफाखौ खुलुमस्रांखांजोब्बाय आरोना लोगोफोर गय जरा फाथै जरा बिदि बावजोब्बायथ' नों दा आङो नैबेवहाय माने आफा बिश्वकर्मानि थाखाय आङो फुजा रेडि खालामगासिनो थ' नोंथांमोना नायदो नै नै गासिबो बे आरो साफा सुफा सुनानै लाखाजोबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय माला दङ माला आंनि स्कुटिनि माला दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय गासिबो जगार आरोना गोथार शान्ति सुन्ति प्रसाद गासैखौबो खालामना लाखाजोब्बाय ओरै फैलाय मा ओरै फै ओमफ्राय नै फिसाजोनाबो थाग थिग माने दिनै जाय जिके एग्जाम दंमोन थ' गबाय आरोना लोगोफोर दिनै 10टायावनो गदों बिसनिया ओमफ्राय दा जोङो बिमा फिसा होनसै आरोना लोगोफोर मोनसे जगार दंबावो धुना बिराद बावदों आमामि धुनाखौहाय ना बिदिनो बावगारना हारसिंनो बबे मोनसेखौ माबा जेननाय नङा होमब्ला थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फुजाया जोंना सुरु जाबाय आरोना लोगोफोर नै दा फिसाजोखौ मोननायखायसो मोननाय नङा होमब्ला बिराद दिगदार जाबावगौमोन आरोना लोगोफोर माने दाउआ बिराद खायसो जोंनिया मानसिजों गोमोन थ' बेखायनो बिदि माने दाउखौ होग्रा खालामदों आरोना फिसाजोखौ थ' नायदो नै फिसाजोआबो दै सान्थि सारबाय आरोना लोगोफोर खुलुमबाय सोङै आरोना लोगोफोर बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ सोंबाय आरोना थ' आंबो फिसाजोखौ फोरोंबाय बिमा फिसा ओमफ्राय जा फंसे गोसोआव फैयो बेखौनो बुंनानै खुलुमबाय आरोना लोगोफोर आफा बिश्वकर्माखौहाय थ' नोंथांमोनाबो बयबो होखादों जानांगौ ओमफ्राय नै जों बिमा फिसा खुलुमबाय ओमफ्राय फोथा थुना होबाय आरोना आङो फिसाजोखौ ओमफ्राय लोगोफोर आंना फोथाया एसे नांलादों नालाय थ' फिसाजोआ बेखौनो बुंदों आरोना फोथाया नांलाबाय होननानैहाय थ' ओंखायनो आङो फिसाजोखौ माने फुगारनो होदों आरोना लोगोफोर ओरैबायदि जि अन्थाव बाथाव नुदों आरोना लोगोफोर आं बिमा फिसा सोमोन्दोखौहाय बेखायनो आं नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामबाय थ' देनां नायनो थाखाय आरोना लोगोफोर खिन्थु मामि फिसाया आंखौ बिराद जोथोन लाखायो आंखौल' नङा बयखौबो जोथोन लायो आरोना लोगोफोर बिराद केयारफुल गथ'आ थ' बिदिनो जानांगौ आरोना बयबो ओमफ्राय लोगोफोर नै दा आङो आंनि स्करपिय' गानहैनो थाखाय बे बिबारखौ लाबाय आरो बिबार माने माला आरोना थ' नायलांबाय था लोगोफोर फुजाया आंना जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय नैबेखौ आंनि स्कुटियाव आं गानहैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बे नङाना बे थाम्फैनिसो धुप बिहरनाया थाम्फैनि धुपखौसो लाना फैबाय आरोना टेबोलाव दंना ब्लेक कालारनिया पिंक कालारना ब्लेक कालार मोनलाय बेखौ लाबो स्कुटियाव गानहोनोसै फुजाया जाबाय लागाव दाना आंना फिसाजोआ स्कुटिखौ गानहोसिगोन आरोना र' आं स्कुटिखौ नारनो बैथिं दोननो ओमफ्राय नै लोगोफोर माने फुजानि सान्थिखौ नैबे आंनि स्करपिय'आवबो सारफैबाय आरोना लोगोफोर जिहेथु जोङो सोरांब्लानो बे स्कुटिखौनो माने बाहायनांगौ जायो थ' स्कुटि नङाबानो गैया जायो आरोना लोगोफोर बेखायनो दा फोथा थुनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फोथाखौबो थुदों गाहाय गेजेर गोजौ थुदों आरोना लोगोफोर माने समायनाय बायदि थ' नायदो नै बेनो आरोना आंना मालाया नोंथांमोना माबायदि नुदों आंनि मालाखौ नै आं बिराद मोजां मोनदों माने फसायनानै बायदों आरोना लोगोफोर माने एसे सिगाङाव बायोब्लाथ' माने खमाव मोनो खिन्थु एसे माने फुजा खाथियाव बायनायखाय आंना एसे दाम लाजादों आरोना लोगोफोर थ' आङो खुलुमबाय जिहेथु जोङो सानफ्रामबो सोरांब्लानो स्कुटि बा गारि इउज खालामनांगौ जायो थ' बेखायनो बोर बिबाय आरोना लोगोफोर आफा बिश्वकर्मानावहाय दा नोंथांमोननो आंनि बे फुजा होनाय खुलुमनायखौबो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर आंनि गारिखौबो नै आङो माला गानहोबाय आरोना लोगोफोर थ' नै आंनि मालाया माबायदि नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहर दे गारिजों माने मालाजों समायदोंना समायाखै थ' नोंथांमोना कमेन्टआव थारैनो खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्रायथ' लोगोफोर आङो आर'ज गाबबाय मानो होनब्ला जोंहा सानफ्रामबो सोरांब्लानो नैबे स्कुटि नङाबानो जाया हौवा मानसि गोजानाव थानाय हिसाबै आरोना लोगोफोर थ' आफा बिश्वकर्मानि फुजा होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो गारिखौ स्टार्ट खालामनोसै फिसाजोआ साबि लानानै फैबाय आरोना स्टार्ट खालामसै नै आं लक होदोंना बेखौ आंखौ लक होदोंमोन नालाय बेखौ ओरै खें र' हाबाब गारि खेंनोनो हाबाब ग्रोब खालामनांगौ ग्रोब बेखौ बे दाउआ थांजोब्बायदांलै पस्टाराव दाउआ थां हाबाबलै पस्टार नो दे नाम्बार दे खुलुमदो थां खुलुमहै थां नोंहा खुलुमदो दे नोंबो खुलुमदो दे नोंहाबो गारि गाखोयोना दे खुलुमदो
दहाय आफा बिश्वकर्मा दिनै नोंनि फुजायाव आङो बोर बिबाय होनदो दे आंबो गारि गाखोयो मामिजों ना नो स्टार्ट खालामसै स्टार्ट नो ओरै लादो आंनि फिसायाबो फोथा थुनो औ दे थुदो दे आं थुनायाव थुदो दे आयै फिसा हिन्जावा फोथा थुनो दे थुदो दे बेयावनो थुदो दे बबाव थुदो नाम्बारावबो थुदो दे नाम्बाराव जाबाय दे जाबाय खुलुमदो जाबाय फैदो नै गारि स्टार्ट होनसै आं गारि स्टार्ट हाब फुलाला नुखो दे हेलमेट हमनानै ना जाबाय लोगोफोर थारैनो देलायहोनानै आं बिराद मोजां मोनबाय आरोना गोसोखौ गोजोन मोनबाय देलायहोनो हानानै नै फुजा होखांनानै आरोना लोगोफोर आं बिराद समायनाय मोनबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आंहा बे गारिखौ थुखैनो मोनाखै मानो होनब्ला आंना बेवाइया आंहा फिसा सानैबो एग्जाम दंमोन नालाय ओमफ्राय आंना बेवाइया एकदम गावनि बाइकखौ सुनाया आंनि स्कुटिखौबो सुनानै होफादों आरोना थ' बेवाइनिसिम थेंक इउ स' माच आंखौ हेल्प खालामनानै होनायनि थाखाय आरोना थेंक इउ स' माच बेवाइ आरोना आरो बयनिसिमबो हेपि बाबा बिश्वकर्मा आरोना बयनिसिमबो थ' दाथ' जोब्बाय प्रसाद जानायनि हाबाफारि आरोना लोगोफोर जोंनि प्रसाद जानोसै नैबे आंनि बाहागो आरो ओमफ्राय जाग्राफ्रा दङ ओरै मालाय प्रसाद जानाया आंना फिसाजोआ गोथाव प्रसादा माबायदि गोथाव गोखा ना गोफा ना गोदै ओमफ्राय ओरै दिदि कृष्णा दादा महर दं आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आबो प्रसाद जानोसै होमब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय